खुलुमबाय लोगोफोर दिनै फिन खेबसे नोंथांमोनखौ आं बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय आरो दिनै जों सावरायगोन मोननै बिन्दोनि गेजेरनि जानथाय माने डिस्टेंस बिटुइन टू पॉइंट्स माने जेब्ला जोंनो मोननै बिन्दो होनाय जायो अब्ला जों बिसोरनि गेजेरनि जानथायखौ माबोरै दिहुनो जों बेखौ बेवहाय सावरायगोन। हमनानै ला जोंनो मोननै बिन्दो होदों मोनसे बिन्दोआ बे आरो गुबुन मोनसे बिन्दोआ जोंहा बे बेखौ ए बुङो आरो बेखौ बी बुङो आरो बिसोरनि गेजेरनि जानथायखौ जोङो दिहुननो नांगौ। ए नि थावनि बिसोरना जोंहा x1, y1 आरो बी नि थावनि बिसोरना जोंहा x2, y2 माने ए बिन्दोनि थावनि बिसोरना जोंहा x1, y1 आरो बी बिन्दोनि थावनि बिसोरना जोंहा x2, y2 जेब्ला जोङो बिसोरनि माने बिन्दो मोननैनि गेजेरनि जानथायखौ दिहुननांगोन अब्ला जोंहा मोनसे फर्मुला दङ। बे फर्मुलाया जाहैबाय जोंहा AB is equal to root over x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square माने AB माने A आरो B बिन्दो मोननैनि जानथायखौ बुजायदों। AB is equal to root over x2 minus x1 whole square माने बे x2 निफ्राय बे x1 को माइनास खालामनांगौ आरो बिसोरनि स्क्वायर प्लस आरो बे y2 निफ्राय बे y1 को माइनास खालामनांगौ होल स्क्वायर प्लस जुदि जों बेखिनानि मानखौ होनाय थायो बा जोंनो बिखिना बिन्दोनि थावनि बिसाननि मानखौ होनाय थायो आरो जों बेफोर मानखौ जुदि बेयाव फज'योब्लानो बे बिन्दो मोननैनि थावनि बिसाननि जानथायखौ जोङो मोननो हागोन। हमनानै ला जोंनो मोनसे कुइसन होदों कुइसना ओरैबायदि कुइसन नम्बर 1 माने जोंनो कुइसन होदों जे P2,4 आरो Q7,9 बिन्दो मोननैनि गेजेरनि जानथायखौ दिहुन। हाउएभार जोंहा बिन्दोआ जोंहा मोनसे बिन्दो आरो गुबुन मोनसे बिन्दो बे गिबि बिन्दोआ जोंहा P आरो बेखौ 2,4 जों बुजायदों आरो जोंहा गुबुन मोनसे बिन्दोआ Q बेखौ बुजायदों 7,9 आरो बिसोरनि गेजेरनि जानथायखौ जोङो दिहुननांगौ। होमबा जोंहा सलुशन जोंहा ओरै लिरजागोन दिहुननो गोनां जानथाय मा लिरजागोन PQ is equal to root over x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square दा जों बे फर्मुलाखौ फज'नायनि सिगाङावनो जों ओरैबायदि लिरना लानो हायो बेवहाय मा लिरनो हायो here जे x2 आ मबे x1 आ मबे आरो y1 आ मबे y2 आ मबे जों बेखौ दिहुनना लानो हायो। दा जों बेयाव बुंनो हागोन बे बिन्दोनिखौ जों सानफ्रोमबो x1 y1 मोनगोन आरो बे बिन्दोनि जा थावनि बिसान बेखौ जोङो y2 आरो x2 मोनगोन। होमबा जोंहा x1 is equal to जोंहा मा 2 आरो y1 is equal to जोंहा 4 आरो ओमफ्राय x2 is equal to जोंहा मा 7 आरो y2 is equal to जोंहा मा 9 एक्चुअली लोगोफोरा आंहा एसे गगा मोनदों माथो आरो गगा मोननायजों आंहा चेन्ज जादों बहुद। दानिया जोङो बेखिनि मानखौ बेयाव फज'गोन is equal to root over जोंहा x2 आ जोंहा मा दङ नैया 7 माइनास x1 आ जोंहा 2 होल स्क्वायर प्लस y2 आ जोंहा 9 आरो जोंहा y1 आ 4 होल स्क्वायर is equal to 7 निफ्राय 2 थांबा जोंहा 5 स्क्वायर प्लस 9 निफ्राय 4 थांबा जोंहा 5 स्क्वायर is equal to 25 plus 25 नङा दाजाबा जोंहा बेसेबां जागोन दाजाबा जोंहा 50 माने जोंहा दिहुननो गोनां एन्सारा जोंहा 50 रुट ओभार 50 दा जों जुदि बेखौ सिफायनो हायोब्ला जों सिफायगोन आरो सिफायनो हायाब्ला जों सिफायला। हमनानै ला जोंनो गुबुन मोनसे कुइसन होबावदों कुइसना जोंहा सिम्पलि आं ओरैबायदि लिरखानोसै आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनगोन। कुइसन नम्बर 2 जे बे बिन्दो जायनिखौ जोङो ए होनना बुंदों आरो थावनि बिसाना जोंहा हमना ला 3,-2 आरो बे मोनसे बिन्दो जायखौ जोङो बी बुंदों -3,4
4 बे मोननै बिन्दोनि गेजेरनि जानायखौ दिहुननांगौ होमबा जोङो सलुशन गोबां इजि हियार बिदि दिहुनना लानो हायो हियार बे जोंहा x1 is equal to 3 आरो जोंहा y1 is equal to -2 -2 नंगौना नङा नंगौ ओमफ्राय x2 is equal to -3 आरो y2 is equal to 4 therefore दिहुननो गोनां जानथाय is equal to बा जों बेखौ कमा होजायो कमा मा लिरगोन जोङो मोननै बिन्दो जोंहा a b is equal to रुटुभार जोंहा x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square is equal to जोंहा x2 जोंहा मा दङ x2 जोंहा -3 आरो जोंहा फर्मुलानि माइनास आरो x1 जोंहा 3 नंगौना नङा whole square plus y2 दङ जोंहा 4 आरो y1 जोंहा माइनास जोंहा फार्स्टआव जोंहा माइनास फर्मुलानि आरो जोंहा बे अनजिमानि -2 ओके इनिफ्राय जोंहा स्क्वायर इज इक्वल टु रुटुभार माइनास से माजे प्लास जायो माने सिम्बला जोंहा माइनासआनो थागोन खिन्थु प्लास जागोन मा 6 स्क्वायर प्लास माइनास से प्लास जागोन ना +4 जागोन जोंहा 6 स्क्वायर ओके दा रुटुभार माइनास खन्नै जुदि जोंहा सानजाबो मा जागोन प्लास जायो बेनिखायनो जोङो 36 + 36 ओके जोंहा दिहुननो गोनां एन्सारा जोंहा बेनो रुटुभार 2 1 3 3 6 7 रुटुभार 72 जों बेखौ आरोबाव सिफायनो हायोब्ला सिफायगोन सिफायनो हायाब्ला जों सिफाया बिदि दोनोब्लाबो जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना मार्क मोनखागोन दा जोंनि जा फर्मुला बेखौ नोंथांमोना बुजि मोनदों होनना आसा खालामबाय जोबोद गोरलै दा मोनसे बाथ्रा दंबावो बेयावबो बाथ्राया इम्पर्टेन्ट आरो फिसा बाथ्राफोरासो इम्पर्टेन्ट जायो दा जोङो मोननै बिन्दोनि जानथायनि फर्मुलाखौथ' मिथिखाबाय बोरै दिहुनो बेखौबो मिथिखाबाय नाथाय सामटाइम जोङो बुंनाय थायो जे गुदि बिन्दोनिफ्राय मानि गुदि बिन्दोनिफ्राय बे a 2,3 बिन्दोनि जानथायखौ दिहुन गुदि बिन्दोनिफ्राय a 2,3 बिन्दोनि जानथायखौ दिहुन दा जों गुदि बिन्दो होनना बुंब्ला मा बुजियोमोन जोङो x हांखो आरो y हांखोआ दानस'लायनाय बिन्दोखौ जों गुदि बिन्दो बुङोमोन अ आरो अ नि थावनि बेसेना जोंहा 0,0 मोन नङा नङामोन 0,0 मोन होमबा बे बिन्दोनिफ्राय जुदि जोंनो मोनसे गुबुन मोनसे बिन्दो होनाय थायो सापस बे a बिन्दोखौ हमदो जोङो बे a बिन्दोआमोन होमबा जोङो बे मोननै बिन्दोनि जानथायखौ दिहुनोब्ला जोङो बे फर्मुलाखौनो बाहायगोन नाथाय जोंहा फर्मुलाया सोलायगोन माबोरै सोलायगोन नाय जोंहा मामोन जों बेखौ मा बुंगोन OA होनगोन ना होना OA होनगोन होमबा जोंनि फर्मुलाया मामोन x2 - x1 होल स्क्वायरमोन प्लास y2 - y1 होल स्क्वायरमोन नङा दा बे x1 आथ' जोंहा 0 जाबाय आरो y1 आबो 0 जाबाय बिनिखायनो जोंहा मा जागोन फर्मुलाया खालि x2 स्क्वायर प्लास y2 स्क्वायरल' जागोन माने जों बे थावनि बेसेनखौ फज'बानो जाबाय आरो बुजिबाय माने x नि भेलुआ x2 नि भेलुआ जोंहा 2 आरो y2 नि भेलुआ जोंहा 3 बेखौ जुदि स्क्वायर खालामना होनाय जायो अब्लानो जोंहा बे गुदि बिन्दोनिफ्राय बे a बिन्दोनि जा जानथाय जों बेखौ मोनगोन ओके दा जों बेयावनो जों बहायना हायो जोंहा x2 नि भेलुआ जोंहा 2 आरो जोंहा स्क्वायर दङ प्लास y2 निया जोंहा मा 3 आरो बेनि स्क्वायर दङ जोंहा नङा होमबा जोङो मा जागोन 2 नि स्क्वायरआ 4 3 नि स्क्वायरआ जोंहा 9 इक्वल टु रुटुभार 30 जोंहा बेनो आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों नैबे फर्मुलाया जोंहा जोबोद इम्पर्टेन्ट माने गुदि बिन्दोनिफ्राय जेखि जाया मोनसे बिन्दोनि जानथायनि फर्मुलाया जोंहा मा रुटुभार x2 स्क्वायर प्लास y2 स्क्वायर बास आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों जोंनि बेफोरबायदि फर्मुलाखौ नांगौ फिउचारावबो नांगोन आरो जोबोद इम्पर्टेन्ट खाबो आसा खालामो नोंथांमोना आंनि जा बुजायनाय आरो जा आं फोरोंनो लुबैदों बेफोरखौ नोंथांमोना बुजि मोनदों आरो जुदि बुजि मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे आं इयुनाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन आरोबाव भिडिअ आं लाबोनो हाबावो
गोजोन्थों।